खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा कंग्रेस राजखान्थि एबा कंग्रेस दोलोनि बाथ्रा बुंनायखौ लानानै फिननाय होदों जे कंग्रेस राजखान्थि हानजाया बुंथिदोंमोन जे बे समाव एसआर नि गेजेरजों आसामाव गोबां भटार लिस्टआव गोबां गुबुन गुबुन जायगानिफ्राय लाबोनानै बीजेपी राजखान्थि हानजाया दोनफैगोन एबा बे समाव भटनि समाव बाहायगोन होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन आरो जाय बाथ्राखौ लानानै बिथाङा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदों जे बे समाव एसआर नि गेजेरजों जुदि आसामाव लाबोयोब्ला जुदि बिहारनिफ्राय बिथांमोनखौ लाबोयोब्ला जुदि बेंगलनिफ्राय बिथांमोनखौ जुदि लाबोयोब्ला बिथांमोननो जाहोगोन सोर बिथांमोनखौ थाहोगोन सोर होननानै गोख्रों सोंलु खालामफिनदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आरो कंग्रेस राजखान्थि हानजाखौ बुंथिदों जे बिथांमोननि बुंनायाव जेबो ओंथि गैया जुक्ति गैया होननानै बाथ्रा बुंथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे बे समाव सिगांनि सानाव सीए आव बिथांमोना एबा कंग्रेस राजखान्थि हानजाया गुबुन जायगानिफ्राय 1.5 कोटी सुबुं लाबोगोन होननानै बिथांमोना नंखाय फोसावथाय होदोंमोन एबा गोखै थाइजौखौ बिथांमोना फाननो थाखाय नाजादोंमोन एबा फानदोंमोन नाथाय बे समाव नैथि खेबनि थाखाय बे गोखै थाइजौखौ रावबो बाया होननानै बाथ्रा बुंथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे समाव एसआर नि गेजेरजों आसामाव गोबां मानसिफोरा एबा भटार्सफोरा फैगोन होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन जे कंग्रेस राजखान्थि हानजाया आरो बेखौ लानानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फिननाय होफिनदों दे एसआर नि गेजेरजों जुदि सुबुं फैयोब्ला बिथांमोननि थाखाय थानाय जानायखौ सोर होगोन एसेबांथ' फैसा गैया एबा बिथांमोनखौ बोरैहाय लाखिगोन बोरैहाय बाहायगोन होननानै बाथ्रा बुंथिदों आरो जायखौ लानानै कंग्रेस राजखान्थि हानजाया जाखिनि अजद होदों बे अजद होनाया जेबो ओंथि गैया जुक्ति गैया होननानै बाथ्रा बुंथिदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा एसआरতো একো নাই মানুহ সোমালে যদি যধে মধে সোমালে থাকিব ক'ত খুৱাব কোনে ঘৰত কৰবাৰ পৰা এজন মানুহ আহিলে ভোটাৰ তালিকাটো নামটো সোমালে তা খুৱাব কোনে ৰাখিব কোনে ঘৰ কোনে দিব ইমান পইচা কোনবা মানুহৰ থাকিব নেকি 20 লাখ মানুহক ইয়াত মাটি আনি খুৱাই বুৱাই ৰাখিবৰ কাৰণে গতিকে কংগ্ৰেছৰ কোনো যুক্তি তেওঁলোকৰ নাই আজি তেওঁলোকে জানো না বিহাৰ বেংগলৰ পৰা মানুহ আহি যাব আৰু বেংগলত ইলেকশ্যন নাই নেকি বিহাৰৰ পৰা মানুহ আহিলে খুৱাব কোনে ৰাখিব কোনে পিন্ধাব কোনে এইবিলাক বাস্তৱ কথা হ'ব পাৰে নেকি গতিকে কংগ্ৰেছে অবাস্তৱ কথা কৈ থাকে যেনেকে কৈছিল সিএৰ সময়ত কিমান কোটি মানুহ আহিব বুলি কৈছিল 1.5 কোটি মানুহ আহিব বুলি কৈছিল এজনো আহিলে নেকি গতিকে কংগ্ৰেছৰ এটো টেঙাম সিএৰ সময়ত এবাৰ বিক্ৰী কৰিলে আৰু এবাৰটো বিক্ৰী নহব